लाइमोन हान्जा दौरि आरो गागि गासैबो ज' जानानै आर'ज गाबनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि नायल' जाल' बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर मिहिनेश्वर बसुमतारी सारा चेन्नाइनिफ्राय गावनि देहानि जा फाहामथायमोन बेखौ अपारेशन खालामनानै गुवाहाटि सफैबाय। दा मिथिनो मोननायाव बिथाङा एसे फाहामथाय लानाया एसे हामनो दंबावो। दा बेखायनो जों सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुमा खौसेयै आर'ज गाबनायनि गुबै जाहोना जाबाय बिथांनि बेमारा जेन थाबैनो हामनानै फैफिननानै जोंनि हायुंनि जा आद्रा थानाय हाबाफारिफोर बेखौ थाबैनो जेन मावफुंफैनो हायो। बे मिजिंखौ लानानै जों सिमेन्ट बे दुलाराय बाथौ गौथुम जथायै बानजायनायनि गेजेरजों जों आर'ज मोन्थिनायनि हाबाफारिजों सारनि हामनायनि थांखिखौ लानानै आर'ज खालामनाय जादों। दा जों मिथिनाय बायदिब्ला बिथाङा चेन्नाइनिफ्राय फैनानै गुवाहाटियाव दं होननानै जों मिथिनो मोन्दों आरो सारफ्रा बेमार जानाया एसे गोबाव जाबायमोन, प्राय मास मोनब्रै मोनबासो जाबायमोन। बुंनाय बायदिब्ला मुलिजोंनो हामगोन बिदि सानदोंमोन, नाथाय सानाया एसे बारा जानायाव जोबथारनायाव मेडिकेल चेन्नाइयाव थांनानै अपारेशन खालामनाय जादों आरो बिनिफ्राय मोजाङै मोजां अपारेशन खालामनानै दिनै गुवाहाटिसिम दंफैयो सारा जों मिथिनायाव आरो। दिनैहाय जोंनिनो मानगोनां मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी आफाया दिनै खैफोदाव गोलैनानै दङ। दा बे खैफोदाव गोलैनानै थानायखौनो दिनैहाय मोजांनि थाखाय बिनि जिथु रुग अर्थात आफोद खैफोदनि थाखाय बारग'नायनि थाखाय जों दिनै सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म धर्म आफादा दिनै जोंनि बे सिमेन्ट दख'रा ब्रह्म धर्म बे सेबा आश्रमाव जों दिनै बिथांनि आहु आरग्यनि थाखाय जों यज्ञ होनाय जादों आरो मा। दा बेवहाय गोबाङानो जानांगौमोन, थेवब्लाबो जों जिथुनिखि गोबां आफादगिरि नेहाथारि गाहाय प्रसारक आरो जिल्लानि लेङाइ आफादगिरि आरो जोंनिनो ट्राक आफादनि नेहाथारि आरो आन्चलिकनि आफादगिरि गासै लोगो नांनानै आइमोनबो दंमोन। आइमोना एसे आवगाय थांग्रोनो हाबाय, गोबाङानो जादोंमोन आरो मोजांनि थाखाय जों बयबो आर'ज खालामनाय जादों आरो मा।